हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जाबाय। जों दिनै इंराजि रावखान्थिनि टेन्सनि प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ सोलोंगोन। जुदि नोंथांमोनहा आंनि टेन्सनि फार्स्ट पार्ट आरो सेकेन्ड पार्ट भिडिअखौ नायाखैब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय जादों। बेयाव नोंथाङा प्रेजेन्ट इनडिफिनिट आरो प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सखौ सोलोंनो हागोन। जों दिनै पार्ट 3 एबा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ सोलोंगोन। जों दिनै प्रेजेन्ट टेन्सनि प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ सोलोंगोन। फै जों डेफिनेसनखौ बुजिना लाग्रोदिनि। माबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ दासो एबा एसे सिगाङाव एबा बुंथिनाय समनि एसे सिगाङाव जोबबाय, जाखांबाय एबा जाबाय होनना फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। जेरै जाखांबाय, लोंखांबाय, थांबाय, फैबाय, मोनफैबाय बायदि बायदि। फै मोननै बिदिन्थि लादिनि। आं दासो आंनि फरायसाफोरनो दोंसे सल' खोन्थाबाय एबा खोन्थाखांबाय। I have just told my students a story. हौवासाफोरा दासो क्रिकेट गेलेखांबाय। Boys just now. बेबायदि थाइजानि खामानिखौ एसे सिगाङावसो एबा बुंथिनाय समनि एसे सिगाङावसो जाखांबाय, जोबखांबाय होनना फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारखौ नायलांदिनि। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव हेज एबा हेभ अक्सिलारि भार्ब प्लास भार्ब फार्स्ट पार्टिसिपल जागोन भार्बआ आरो लोगोसे ऑब्जेक्ट। जुदि साबजेक्टआ सिंगुलार नाम्बार जायो एबा सिंगुलार नाम्बार साबजेक्टजों लोगोसे हेज जागोन। जेरै ही, सी, इट, रिटा, गीता एटसेट्रा। आई साबजेक्टजों लोगोसे हेभ जागोन। लोगोसे प्लुरेल नाम्बार साबजेक्ट एबा बांसानद्राय साबजेक्टफोरजों लोगोसे हेभ जागोन। जेरै इउ, दे, उइ, बयज, गर्ल्स बायदि बायदि। बे सार्टखौ नायदो। साबजेक्ट आरो ओरैहाय दङ टु बी और अक्सिलारि भार्ब। आई साबजेक्टजों लोगोसे हेभ, ही, सी, इट बेबायदि सिंगुलार साबजेक्टजों लोगोसे हेज आरो इउ, उइ, दे बेबायदि प्लुरेल नाम्बार एबा बांसानद्राय साबजेक्टजों लोगोसे हेभ जायो। बेनि उनाव भार्बआ अरायबो फार्स्ट पार्टिसिपल थागोन। जेरै ग'नि भार्बआ गन, कुकनिया कुक, प्लेनिया प्लेड। फै जों दानिया फर्म अफ भार्ब एबा थाइजानि महरखौ एसे नायलांदिनि। जिहेतु प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव थाइजाया एबा भार्बआ अरायबो फार्स्ट पार्टिसिपल जानांगौ, बेनिखायनो बेवहाय भार्बफोरखौ आङो प्रेजेन्ट फार्स्ट टेन्स आरो फार्स्ट पार्टिसिपल सार्ट बानायना होनाय जादों मोननैसो बिदिन्थिखौ लानानै। जेरै बेहाय नायदो प्ले, प्रेजेन्ट टेन्स एबा बेसआव प्ले, फार्स्ट टेन्सआव प्लेड आरो फार्स्ट पार्टिसिपलाव प्लेड। मोनसे नायबावदो किल, फार्स्ट टेन्सआव किल्ड आरो फार्स्ट पार्टिसिपलाव किल्ड। आरो नैबेखौ नायबावदो गो, फार्स्ट टेन्सआव वेन्ट आरो फार्स्ट पार्टिसिपलाव गन। बेवहाय नोंथांमोना नैबे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे जाय थाइजाफोरा इडि दाजाबनानै फार्स्ट टेन्स एबा फार्स्ट पार्टिसिपल जायो। नैबेखौ नायदो बेखिनिया प्लेड, वाक, हेल्प, कुक, वर्क, किल्ड। बेफोरो इडि दाजाबनानै जानाय थाइजाफोरखौ रेगुलार भार्ब होननानै बुंनाय जायो। आरो जायफोर थाइजाफोरा इडि दाजाबालासिनो गुबुन गुबुन राहायै फार्स्ट आरो फार्स्ट पार्टिसिपल जायो, बिदिखौ इरेगुलार भार्ब्स होननानै बुंनाय जायो। फै जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। बेवहाय नायदो हौवासाफोरा दासो क्रिकेट गेलेखांबाय। जेराव थाइजानि खामानिया दा बावैसो जानानै जोबनाय एबा जाखांनायखौ फोरमायदों, बेबायदि थाइजानि खामानिया दा बावैसो एबा एसे सिगाङावसो जाना थांखांनाय फोरमायनाया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जायो। बेनिखायनो जों बेखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि स्ट्राक्चारजों सोलायनो नांगोन। बेहाय नांगौ सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय हौवासाफोरा, हौवासाफोरखौ होनो बयज। बेनि उनाव हेज एबा हेभ, जिहेतु बयज बांसानद्राय प्लुरेल नाम्बार बेनिखायनो बेजों जागोन हेभ। बेनि उनाव थाइजा नांगौ भार्ब, भार्बआ जाहैबाय गेलेनाय, गेलेनायखौ होनो प्ले। नाथाय बेहाय भार्बआ फार्स्ट पार्टिसिपल जानांगौ, बेनिखायनो प्ले भार्बनि फार्स्ट पार्टिसिपला प्लेड। बेनि उनाव ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टआ जाहैबाय क्रिकेट आरो दासोखौ होनो just now. Boys have played cricket just now. हौवासाफोरा दासो क्रिकेट गेलेखांबाय। फै गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। बियो टिभिआव क्रिकेट नायखांबाय। बेवहाय बिनि क्रिकेट नायखांनाय खामानियाबो दा बावैसो जाखांदों एबा दा बावैसो जोबनायखौ फोरमायदों, बेनिखायनो बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स। बेखौ जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि स्ट्राक्चारजों सोलायनांगोन इंराजियाव। सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्ट माने बियोखौ होनो हि। बिनि उनाव हेज एबा हेभ, जिहेतु हिया सिंगुलार नाम्बार एबा से सानद्राय, बेनिखायनो बेजों लोगोसे हेज। बिनि उनावहाय नांगौ भार्ब,
बारबा नायनायखौ होनो watch जिहेतु बारबा past participle जानांगौ बेनिखायनो watch बारबनि past participle watch बिनि उनाव क्रिकेटखौ होनो क्रिकेट आरो टिभिखौ होनगोन on television he has watched cricket on television बियो टिभिआव क्रिकेट नायखांबाय नैबे बिदिन्थिखौ नायबावदो रामा फरायसालियाव थांबाय बेहाय रामनि थांनाय खामानिया जाखांबाय होनना फोरमायनाय जादों बेनिखायनो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट नांगौ साबजेक्टआ राम बिनि उनाव रामा सिंगुलार नाम्बार बेनिखायनो हेज बिनि उनाव थाइजा नांगौ बार्ब थांनाय थांनायखौ गो होनो जिहेतु फार्स्ट पार्टिसिपल नांगौ थाइजानि बेनिखायनो गनि पार्टिसिपलआ गन बिनि उनावहाय फरायसालिखौ होनो टु स्कुल राम हेज गन टु स्कुल रामा फरायसालियाव थांबाय आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि दाब्लेया गंसे गोदान लेपटप बायबाय बेहाय सेथियाव साबजेक्ट नांगौ साबजेक्टआ दाब्ले बिनि उनाव हेज एबा हेभ जिहेतु दाब्लेया से सानद्रा एबा सिंगुलार नाम्बार बेनिखायनो हेज फैगोन बिनि उनाव बार्ब नांगौ बार्बआ बायनायखौ होनो बायानो जिहेतु फार्स्ट पार्टिसिपल नांगौ बेनिखायनो बाय बार्बनि पार्टिसिपलआ बट बिनि उनाव गंसे गोदान लेपटप एबा ऑब्जेक्ट ए न्यू लैपटॉप दाब्ले हैज bought a new laptop दाब्लेया गंसे गोदान लेपटप बायबाय हेलौ लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नैबे घन्टाखौबो बुनानै होदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयारबो खालामदो फै जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि मोननैसो बिदिन्थि एसे गोख्रै नायलांदिनि नायदो बियो गावनि बसनो मोनसे इमेल लिरखांबाय She has written an email to her boss. बियो गोबां बिजाबफोर फरायबाय He has read many books. बिसोरो जोलुर गेलेखांबाय They have played football. बियो बिजाब बाख्रियाव थांबाय He has gone to the library. जों बे हाथायाव बायखांबाय We have shopped in this market. बियो कफि लोंखांबाय She has taken coffee. फै जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो थाखाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव सेथियाव साबजेक्टखौ लानानै नैथियाव हेज एबा हेभ थामथियाव नट आरो बार्ब बार्बआ फार्स्ट पार्टिसिपल बिनि उनावहाय ऑब्जेक्ट फै जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआवहाय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि बेहाय साबजेक्टखौ लाबाय बयस बयसआ प्लुरेल नाम्बार जानायखाय हेभ थामथि जायगायाव नट बिनि उनाव बार्बखौ लाबाय प्लेड ऑब्जेक्टखौ लाबाय क्रिकेट आरो एक्सट्रा वर्ड्स जास्ट नाउ बयस हेभ नट प्लेड क्रिकेट जास्ट नाउ माने हौवासाफोरा दासो क्रिकेट गेलेखाङाखै आरो गुबुन मोनसे बिदिन्थि सी सिंगुलार नाम्बार बेनिखायनो हेज थार्ड पजिशनाव एबा थामथि जायगायाव नट बार्बखौ लाबाय रिटेन ऑब्जेक्टखौ लाबाय एन इमेल टू हार बस एक्सट्रा वर्डखौ लाबाय टू हार बस बियो गावनि बसनो गांसे लाइजाम लिराखै एबा लिरखाङाखै बेहाय लाबाय साबजेक्ट दाब्ला जिहेतु दाब्लाया सिंगुलार नाम्बार बेनिखायनो हेज बिनि उनाव थामथि जायगायाव नट बिनि उनावहाय बार्बखौ लाबाय बट बिनि उनाव ऑब्जेक्टखौ लाबाय ए न्यू लैपटॉप होमबा दाब्ला हेज नट bought a new laptop दाब्लाया गंसे गोदान लेपटप बायाखै आसा खालामो नोंथांमोना नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायखौ गोरलैनो बुजिनो हादों फै जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव नेगेटिभ सेन्टेन्स खालामनाय मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि सेथियाव नांगौ साबजेक्ट हेज एबा हेभ बिनि उनाव नट बिनि उनाव बार्बआ फार्स्ट पार्टिसिपल आरो ऑब्जेक्ट मोननैसो बिदिन्थि लालांदिनि We have not opened the door जोङो दरजाखौ खेवाखै I have not gone home You have not asked me for help They have not called us She has not come I have not gone to China हेलौ लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो नैबे घन्टाखौबो बुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि खौरांखौ मोनबाय थानो हायो गोजोन्थों